salde maksaba सबाय अनला हाब होनबाथ' गोथावानो गोथाव मानो खोन्थाहराखै जोंना बिमाया गोथाव गोथाव संथारोलै आनैया गोथाव संथारो नामा हाब मुसि नै माथो बिलाइ आरो नोंबो जिरायना दंबावो गोदाव सोरावनो मा खालामनोब्रा जिराय थांफा एसे आंबो जायो आंबो गोदाव सोराव माबा माबि सानबाय दंलै आङो बेखार मा खोथा सानलायखो नोंहालाय बेनोथ' जादों मा मावनो मा मानो बे बेखार बोथोराव इउटुबारखौनो जानोसै नामा नोंथां बे सिना जाना गैयाबा जागोन नालाय दे मानो जाया जागोन नालाय बे सालथे बेनोथ' जादों बे जेरेखम नबजित मोनहा भट बिनाया जोंबो बेबायदि न' हाबनानै बानायगोन ना जायो जानाया माखौ सिन्था खालामदों ना मा बुङो जागोन दे ना लाजियो लाजिनायालाय नों गाव गावनि खामानि मावनांगौखौ लाजिना मोनजागोनफा नंगौ नंनाया लाजिनानै मोनजानाय नङा माथो हनै दिम्पु बरामोन सोरबा होनो बिराद खामायसोलाबायथारदों फेसबुक माबाफ्राव बिराद फेमास जाथारदों निउस लाइभफ्राव हरलाबायथारदों जोंफोर बेफोरबायदि जाबा जोंबो फेमास जागोन ना नङा होमबा बिराद लाख लाख क्रर थाखानि मालिक जागोन जों बेथ' नंगौ खोथाया गाज्रि नङा गाबोन ओंखारदो ओमफ्राय खिन्थु आंना मबाइला जायालै जायो ओंखारजायो खयथासोआव ओंखारनो खयथासोआव टाइमजोंलाय मा हिसाबब्रा दे चेनेलखौ खुलिग्रोदो खुलिनोसै होमबा दे खुलिदो होमबा मा नाम दोनना ओमफ्राय बिजाय थांखु प्रडाक्सन दोनबा जाया होमबा बेखौ दोनसै जायो थांखु प्रडाक्सनबो जाखायो नङा होमबा थांखु प्रडाक्सन दे जाबायना जाबाय दे मोजां होलै प्रफाइला ओमफ्राय प्रफाइलखौ बाथो इडिट बानायगोन ओमफ्राय पासवार्डफ्रा माबाफ्रा गोसोआव लाजोबखा पासवार्डआ माबा नोंखौ बेयावसो गाहरगोन बेथा ओंखायो आनकमनखौ होनसै नामा एसे मोजांखौ खालामनांगोन थो थां दिनैथो थाब बानायाबा उनाव लेट जालायगोन नङा होमबा मोजां खामानियाव बांद्राय देरि खालामजायालै आंनाथ' मबाइला जायालै बेहाय सोरनिबा सासेनिखौ बाहायनांगोन जायो आंनाबो जायो एक्टिंफ्राव सोरबा सासेनि माबा मोनसे मोनबानो जागोन दे एक्टिंफ्राव आं दं सिन्था गैया मिथिबाय जायो होमबालाय गाबोन ओंखारलायसै गाबोन मोनसे जाबाय रेडि जाबाय एक्सन बाबु बिमा टफ्लाया बादो टसिगांदो गंगार गोलै जालालै बे जाबाय काट नङा एक्टिं गैला जोंना बेयाव जोब्बाय र' सेन्देलानि नायनो माबायदि जादों जागोन नोंसोर मा सिन्था खालामदों आं गोनाङालाय जाबाय जाबाय बेदर लाखि जायो मानबायगोनसो जों आं मानबायगोन नों मानबाय आं बुद्रुग्रा जागोन नोंखौ मिथिबा बिदिनो लादों बिदिनो मोजां थाबाय आं खोन्थिगोनदां दुलुगोन थोदो सौफैबायलै काट जाबाय आंना एक्टिंआ जायासिगोनदांलै जाबाय मोजां थाबाय लेवार जाबाय नालाय एक्सन
Mari, jangan baik. Aku tadi balik Pulen guri baik này cảm xúc quay rồi cảm xúc nó khác kinh lắm à bà này bảo nè bà này bảo nè bà này bảo nè cái gì xin là ông mô tùng thấy xin được bay tao xin được bù đang khá là cái nào mà dâu lên cái chúng ta vừa xin là nó ta được cái nào là thứ action ơi xin kita kalau mau aku orang pusat. Uri kalau nang orang. Lai cek. Cek mana ni? Menyan sampai. Menyan sampai. Menyan sampai. Jadi. Oh, jadi. Oh ni betul. Sinang ni lah ni bah. Ni sunun bah. Bisa, ani sunun bah. Action. Sip pictures dah silang. Mak tu istirahat burung berat. Terpalai. Mas. Kita gede sampai dengan kau. Oh, action. Jundi ya gani jang jenapa. Ora orde. Video. Masih burung berat. Terpalai. Dan kontan. Dan jundi ya gani jang jenapa. Bas. Dapat. Boleh? Action. Shooting cancel. Dapat. Kembali. Edit mana ni? Nak dah mana? Mana ni nama ni? Dong apa? Nice. Saya buat isi video ko. Shooting apa tu sebai. Bah kalau bau. Kau ni pergi di sini apa? Kamu ni edit mana ni? Oh, tu nak mana ni? Saya. Kau ni nu sampai ni macam mana? Shooting kalau ni lah. Saya. Cepat. Guli bemun. Yang pun jangan ni mana? Tidak sampai nama. Kalau orang ham lanci, noi saya orang kerja malah. Sampai je nak hinjau nak umle. Next show, tiba chicken padau. Iku Jawa cinta gaya, andong. Macam mak aku cinta kalau. Tidak kan? Saya tu guna kan dengan iku. Kudu, pasal kamu kalah.